हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो हास्थायदों दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय था आङो एसे दिन्थिलांबाय थागोन आरो दे लोगोफोर आरो नोंथांमोना जोबजासे नायाब्ला भिडिअखौ जेबो बुजिनाय नङा लोगोफोर आं बहा दंफैयो मानो फैदों बेफोरखौ एसे नोंथांमोननो एक्सप्लर खालामनानै आङो दिन्थिलांनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय था दे आंना टिमा नै जेनेबा थारमाने पार्किंआव गारि दोनना फैबाय बिराद गोजानाव दोनहैनो गोनां जादों आरो गारिखौ नै बिसोरनो नै टिमा नै मा खबर जेनेलिया मोजां बहा फैदों जोङो जुबिली बिबिसिनि इयुथनि डायमन्ड जुबिली ना दा प्रिन्सेस दा थांनोसै जुबिलीयाव फैदों जोङो 75D डायमन्ड जुबिली दे नायलांबाय था लोगोफोर पार्किंनिफ्राय थारमाने बिराद गोजान थाबायनो गोनां जासिगोन आरो ना पार्किंआ बहुद गोजानाव नै पार्किंखौ नायदो एसे पुरा बिथिं टाउननिफ्राय फैनायफोरखौ नै बेयाव पार्किं खालामजोबनो गोनां जादों आरो ना ओमफ्राय थाबायलांनो गोनां बिराद गोजान थाबायनांसिगोन उफाय गैया माथो खालाम थाबायलांगासिनोसै दायो प्रग्रामा जा बेलासिनि प्रग्रामा जाजेनबाय 1:30निफ्रायनोमोन जोङो एसे लेटसो जाफैबाय आरो ना दे लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोन फाइनालि दायो प्रग्रामाव सफैबाय आरो ना जिरायनो मोनगोनाथ' गोब्राबसै लोगोफोर ओरैबायदि मानसिखानि बाहेरायाव जिरायनो गोनां जाबाय दायो कालचार प्रग्राम जागासिनो आरो ना फैनाया एसे लेट जाबाय प्रग्रामा 1:30निफ्राय जादोंमोन जोङो 2टायावसो सफैबाय नै दा बिनि थाखायनो जायगा मोनगोना एसे उसुबिदा जासिगोन आरो ना ओरैबायदि रोहोयै बोहोयै मानसिफोरा माने नै फेमिलिफोरा सफैबाय नै जिरायनो मोनगोना गोब्राब जासिगोन दायो जोंहा हाबाफारिया जाबाय थादों दायो कालचार प्रग्राम जादों बिदिनो आं दासो सफैबाय माखासे प्रग्रामफोरखौ आं दिन्थिनो हानाय नंला लोगोफोर नोंथांमोननो जेखौ हायो आं बेखौ दिन्थिनो नाजानोसै आरो दे गेटनि नुथाया नैबेनो नै 75 डायमन्ड जुबिली ओरैबायदि समायना बनायदों गेटखौ बेनिफ्राय आरो नै बिथिं जाबाय जोंहा फट' लानो थाखाय नै बिथिं बनायना होनाय जादों बेनिफ्राय आरो बिथिं जोंहा बिबिसि इयुथ्सनि फ्लेक्सफोर आरो मण्डलिफोरनि फ्लेक्सफोर ओमफ्राय दायोथ' जोंहा नैबेयाव प्रग्रामा जाबाय थादों आंथ' खाथियाव थांनो हानाय नंला लोगोफोर दिन्थिनो हागोना एसे गोब्राब जासिगोन आरो ना सिगाङावथ' थांनो हानाय नंला मिउजिकखौ एसे खोनासंनोसै हायोबा गोजाननिफ्रायबो बोनानै दिन्थिनो नाजागोन आं बाहेरायावसो जिरायनो गोनां जाबाय जोङो नै लोगोफोर माने फैनाया एसे लेट जाबाय नालाय जोङो बेनिफ्राय मा होनना बुङो बाहेरायाव जिरायनो गोनां जाबाय आरो सिङाव जायगा मोनासै बिदिनो गोबां मानसिफोर दङ बाहेरायाव जिरायजोबनो गोनां जाबाय मानसिफोरा फैदों आरो फैदों नै बिदिनो होंगो दोंगो दाबो मानसिफ्रा
फैबायानो थादों दा दसे बावब्ला थारमाने जायगा मोननाय नंला आरोना नै बेटा बिसोरो आमजुलि पास्टरेटनिमोन दे दहाय मोसानाय एसे सिगाङाव नुदोंमोन ना लोगोफोर नै बिथांमोना मर्डान मोसानाय आरोना आमजुलि पास्टरेटनि मोसाखावरिफोर मोसाखांबाय बिथांमोना आङो माने सिगाङावथ' थांनो हायासै नालाय बेयावनो जिरायनानै भिडिअ लाबाय थानांसिगोन आरो बेयावनो जिरायना भिडिअखौ खालामबाय थानांसिगोन नोंथांमोननो जि हायो दिन्थिनांसिगोन थाबायथिंनानैबोथ' लाबाय थानो हाला जाहैबाय आरो सिगाङावबोथ' थांनो हाला ओरैबायदि भिर जायगा गैलिया बेनो बे लामाथिंनो थानानै दिन्थिबाय थानोसै आरो
बावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो अ लोगो नों उन्दुबावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदो सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै